हेल' खुलुमनाय बावहरनाय थाबाय गिबियावनो साफ्रोमनिसिम आंनि अननायखौ बावहरनाय थाबाय। दिनै इभिनिं टाइमाव आङो गेसखौ फोरानदोंमोन सुनानै ओमफ्राय दा फोराननाया बियो रानबाय राननायखाय ओमफ्राय आङो अभेननि बे स्टभफोरखौ आङो मोनसे साजायबाय ओमफ्राय आङो जेब्लायबो माने ओरैबायदि साफा ओरैबायदि क्लिन बाला आं बिरादनो मोजां मोनो आरोना। नङा होनबा लोगोफोरजोंथ' सानफ्रोमबो दुगैयो आरो सानफ्रोमबो जोङो बेलेग फुंनि सानजौफुनि हरनि गोथाव संनानै जायो। बेबादिनो जानायजों लोगोसे नैबे जोङो जोंनि गेस अभेनखौ मोजांनो साफा सुनानै दोननांगौ। आङो बेबादि साफा सुनानै दोनबासो जाबादि मोजां गोसोखौ गोजोन मोनो आरोना। किचेनाव सेकेन्ड टाइम हाबफैफिनबा जाबादि खुसि मोनो। बेजोंनो लोगोसे आंनि बाबुआ गाबदोंमोन आरोना बियो पास्ता जानो होननानै। एक्सुवेलि बियो पास्ता बुंनो रोङा तेजपाता होननानैहा बुङो आरोना। थेवबो जियानो जा ओमफ्रायोना आङो इभिनिं टाइमाव बेनो संनो लाबाय 6 टाइमावहा। ओमफ्राय बाबुआ उन्दुदों ओमफ्राय आंखौ बे उन्दुनायनि सिगाङावनो अर्डार होखादोंमोन बियो इभिनिङाव पास्ता जागोन होननानै ओमफ्राय आं दा बाबु उन्दुगौमानि आङो रेडि खालामनानै दोननो नागिरबाय। जेब्लानोखि बाबुआ उन्दुनानै सिखारगोन होमबानो बियो बे पास्ताखौहाय जागोन आरो लोगोसे दुधबो इस्तेमाल खालामगोन दा बाबुआ। ओमफ्राय ना आङो बेखौ मोजांनो खुरैयाव लखबनानै लाबाय ओमफ्राय एसे खनसे आख्लायदों आङो मार्केटनि सामानखौहाय पेकेटावसो थायो। पेकेटनिफ्राय लाबोनानै आङो डिब्बायाव लखबफैबाय आरोना बथलाव। अब्लाबो आङो बेखौ सुनानैहाय आं बेयाव बयल खालामहरबाय। नायदो एसे बयल खालामनांगौ। दा बेथिंहाय पास्ता संहरबाय थादों आरो बेयो जाबाय गाइखेर। बाबुनो गाइखेर होयो माने फुङाव खनसे आरो सानजौफुआव खनसे आरो हराव खनसे होयो। ओमफ्राय नै बाबु बाबु इसेबां मबाइल नायो मबाइल बन्द कर। आगे खाए दूध आनसे तो मम्मा जी दूध तेजपाता आय सोना आय जल्दी आय কই যাবা তুমি সোনা? আই জলদি খাই। এদিকে মেও আছে কিন্তু মেও আছে এদিকে যাবে না। ডোনাটগুলো আয় উপরে আয় মেও আছে জলদি আয়। থাক আয় জলদি আয় উপরে। ছুহা जाखां लोंखां आरो मोनसे खामानि मावनो लाबाय आङो। सयाबिन पेकेट लाबोदोंमोन आंनि बोराया मार्केटाव थांनायाव। ओमफ्राय ना साननैनि सिगाङावनो लाबोदोंमोन ओमफ्राय आंहा सम जायाखैमोन ना बावखायनो आङो बेखौ बथलफोराव सोस्लायनो टाइम मोनैखाय आं दोनथ'दोंमोन। ओमफ्राय दिनै बेसेबांथो लेट खालामनो आं दिनै मावनो सानबाय। ओमफ्राय ना जेब्लानोखि आङो बथलाव सोदोंमोन ओमफ्राय बाबुआबो जालोखैसिगोन आरोना आंबो सोगोन होननानै ओरैबायदि खुसि जायो बि जाबादि मिनिलायदों आरोना। ओमफ्राय जेब्लानोखि आङो बेखौ हमनो होबाय दे नोंबो हमदो होननानै ओरैबायदि खुसि जाबाय। माने बियो होनो आं हाबा मावगोन होननानै बुङो। बैसो जायाखै अब्लाबो बियो हाबा मावनो जाबादि एक्साइटेड जायो। ओमफ्राय बे समाव मेगनाव हाबदों आरोना बे सयाबिननि गुन्द्रिया गोजौआव फेन सालायदों नालाय एसेखौ आङो दिनाव बांद्राय सालाया ओमफ्राय हराव सालायो। ओमफ्राय सानाव बे फेननि बिरनाया ओमफ्राय बाबुनि मेगनाव हाबदोंमोन। ओमफ्राय उनाव आङो फालिजों फुगारना होनायाव मोजां मोनबाय। ओमफ्राय ना बाबुआ जाबादि गावसो सिगां आइगां लाथारदों आरोना आंना बाबुआ गावसो बिराद हाजोबखायो बायदि जाबादि मावदों आरोना। ओमफ्राय बे सयाबिना फिसा जाद सयाबिन आरोना नोंथांमोनाबो जायोबा जानो हागोन।
ओरैबायदि गोथाव जायो सयाबिनखौ मोननै रोखोम मोनो होनबा नङासै लोगोफोर मोनसेया फिसा जाद आरो मोनसेया गेदेर जाद ओमफ्राय ना आङो फिसा जादखौ इस्तेमाल खालामो आरोना ओमफ्राय फिसा जादा ओरैबायदि आं गाहाम मोनो फिसा जादखौहाय ओमफ्राय गुबुनफोरा आरो गेदेर जादखौबो खालामो इस्तेमाल खिन्थु बियो गावगायनि फारागसो ना नङा होनबा लोगोफोर गावगायनि सायावसो दिपेन्ड खालामो ओमफ्रायनो बेफोरनो जाबाय संसारनि हाबा आरोना ओमफ्राय ना आंथ' मालाबाबो सानाखैमोन आंनि खाफालाव माने बेफोरबायदि जागोन होननानै ओमफ्राय जिजासनि अननायाव आङो दिनैसिम मोजाङैनो दङ आंनि निउ लाइफ निउ फेमिलि मोजाङैनो आरो सोलिलांबाय थाथोंसै जिजासआ आंखौ अननानै अनसोबाय थाथोंसै नोंथांमोनखौबो आरो मोजाङैनो दोनबाय थाथोंसै नङा होनब्ला ओमफ्राय ना जाबायदि बाबुखौ लानानै आं जाबायदि खुसि जायो आरोना जाबायदि एक्साइटेड आरो बियो सिजारखौ लानानै होनदों आरोना आरो आं हाबावगोन होननानै ओमफ्राय आं बेखौ बे समाव बिनि खोथाखौ आं दानदोंमोन हेल' एभ्रिवान होननानै बुं होननानै बाय लोगोफोर दिनै